जोंनि सरकारफ्रा काउन्सिलनि सरकारफ्रा मानो गुबुन हारिफोरनो एनअसि हरो बेनि मोननै गुबै जाहोन बुंनो नागिरदों। आगोलनिफ्राय जाय जाय लिडारफ्रा एनअसि हरदोंमोन दिनै सोलिबाय थानाय लिडारा हरनायसिम बे मोननै गुबै खार'ना एप्लाइ जायो। मोनसे गुबै खार'ना जाहैबाय माने जोङो बिसोरनो एनअसि हरोबा जोङो बिसोरनिफ्राय सापर्ट मोनबाय थागोन इलेक्सनाव आरो बिसोरो जोंनो भट होबाय थागोन, ओमफ्राय जोङो देरहाबाय थागोन, आङो चिफ जाबाय थानो मोनगोन, जोंनि पार्टिया पावाराव थाबाय थानो मोनगोन, जोंनि मानसिफ्रा गादिखौ लाबाय थानो हागोन, थाखा फैसा रोहो रोहो धोन सम्पति आरजिनो हागोन। से नम्बर जाहोन। नै नम्बर गुबै जाहोना जाबाय अभार कन्फिडेन्स। अभार कन्फिडेन्स माने ओरैबायदि फोथायनाय लायो जोङो जोंनि काउन्सिला एनअसि हरबाबो बे मोनद' हारिया माब्लाबाबो एसटि गनायथि मोनखाया, इम्पसिबल। मानोना अलरेडि भारत सरकारा बे मोनद' हारिनो एसटि गनायथि होनायनि बेलायाव 9 बार रिजेक्ट खालामखांबाय। होमबा देग्लायबो एनअसि हरनायलाय मा इफेक्ट जानो बेलाय? जेबो इफेक्ट जाखाया। ओंखायनो जों हरफ्लानानै बिसोरनिफ्राय जों भट आदाय खालामबाय थानो हायो, ओरैबाबो जाखाया जिहेतु। ओंखायनो जोङो एनअसिखौ माखासे लिडारफ्रा जोंनिफ्रा अभार कन्फिडेन्स लानानै हरबाय थायो आरोखि। ओंखायनो जोंनि लिडारफ्रा बे अभार कन्फिडेन्सखौ गोरबोआव लानानै एनअसिखौ हरबाय थायो आरो। माने अभार कन्फिडेन्स लायो, आं हरबाबो जाखाया, ओंखायनो हरो आरो। खिन्थु माब्लाबाबो एसेबां अभार कन्फिडेन्स दाला जे भारत सरकारा माब्लाबाबो बिसोरनो गनायथि होनाय नङा। सरकारि भाबै अफिसियेल भाबै बेबायदि रिकमेन्डेसन हरबाय थायोब्ला, एनअसि हरबाय थायोब्ला 9 बार नङा 9 बार 10 बारनि उनाव बिसोर मोनद' हारिया एसटि मोनखागोन हि मोनखागोन। डेम'क्रेसियाव मिथिखा माने नाम्बारसा मेटार खालामो। बै मोनद' हारिया 1.5 कोटि दङ, जोंनि एक्जिस्टिं एसटिफ्रा अनलि 45 लाख्स दं। होमबा डेम'क्रेसियाव बांसिन मानसिफ्रा जाय बाथ्राखौ बुंगोन, जाय बाथ्राखौ डिमान्ड खालामो बेनो जायो। खम अनजिमानि मानसिफ्रा बुंबाबो बेयो जाया डेम'क्रेसियाव। बेनिखायनो एसेबां अभार कन्फिडेन्स लानो नाङा। जोंनि लिडारफ्रा मिथिखायो एसटि होबाथाय मा खहा जागोन, मा जागोन, मा जाया, जोंनिख्रुइ बांसिन मिथिगौ। खिन्थु बिसोरो हरो मानोना अभार कन्फिडेन्स लायो आरो बिसोरो गावनि पावारखौ गावनि गादिखौ लाखिबाय थानो लुगैनानै माने बिसोरो एनअसिखौ हरबाय थायो आरोखि। दा बेनो बिराद गिदिर मोननै गुबै जाहोना। खिन्थु आं बुंखायो एसेबांबो अभार कन्फिडेन्स लानो नाङा, मानोना भारत सरकाराव गोबां स्टेटआव दाबो माखासे गोदान गोदान हारिफ्रा गोदान गोदानै एसटि गनायथि मोनगासिनो दं। बेनिखायनो नोङो मा गेरान्टि लानो हानो जोंनि आसामाव बै मोनद' हारिया एसटि गनायथि मोननाय नङा, जेराव भारतनिनो गुबुन गुबुन स्टेटफ्राव भारत सरकारा गोदान गोदान हारिफोरनो सम सम एसटि गनायथि होबोगासिनो दङ।